खुलुमबाय गाइस दासो सिखारदों आं मोखां सुवाखै ओमफ्राय दिनैहायसो गुदुर गुलावफोराव जे दिनै खावलायदों जे दिनै 13 तारिखनिफ्राय 14 तारिखसिम जे जोंनि भारतनि इन्डियानि फ्लेग बेखौहाय न' बिरहोनांगोन होननानै बुंदोंमोन जे घर घर तिरंगा होने पड़ेगा होननानै बेखौहाय दायो बेवहाय न'आव जे न'नि लांगोनायाव जे बिरनो थाखाय रेडि खालामनोसै इथिं आइयाबो जागाफोरखौ सिबगासिनो दङ ना बेवहाय जे माखिनियाव होनांगोन बेखिनियावनो होनोसै गाइस बेखिनियावनो एसे हा एसे माबा खालामनानै एसे उनैसो ना गनाव थुना होनोसै बेयावनो एसे बेखौबोथ' एसे मोजाङैथ' बिरहोनांगोन ना बेवहाय ओमफ्राय आरो 15 आगस्ट खालि न'आवनो एसे फालिनो थाखाय बेवहाय एसे बिदि रेडि खालामना दोनबाय जानोखि बेवहाय दायो बिरहोनो नांगौ बेखौहाय रेडि खालामनाय जायाखै फार्स्टआवनो आं मोखांखौ सुना लानोसै मोखां दासो आं उथिदो मोखां सुनाय जाबाय ओमफ्राय आइया बेयाव जागा साफा खालामदो जुलि साफा खालामदे बेवहाय आं मन्दप बनायनोसै मन्दप बादि एसे आरोना एसे फिसा हिब्लाबो जेरैबायदि 15 आगस्टनि थाखाय जानोखि बिरहोनो थाखाय बिदि हा होनानै एसे थिग खालामना दोनदो बेयाव एसे खालामना दोनसै गन्द थुना होनोसै ना बेयाव जुलि साफा खालामदो ज' आं हालाबोनानै बनायनोसै जुलि दुगैना लाबाय एसे मैदा होनोसै ओमफ्राय बेखौबो एसे रेडि खालामना लाबाय ओमफ्राय फंबाया टिउसनाव थांगोन टिउसन थांनो थाखाय ओंखारबाय बेवहाय एसे मैदा होनोसै बेवहाय एसे बिदि खालामना होनोसै रेडि जाबाय दायो बेखौ बिफिलाखौ बेयाव लावथिजों होनोसै जय भारत माता की जय बिरहोना होबाय न'नि लांगोनायाव ओमफ्राय बेवहाय एसे धुप एसे बिदि खालामनोसै आरोना धुप होनानै खुलुमनोसै धुप लगायनानै फोजोंनानै आरोबाव फिन खेबसे जय भारत माता की जय वंदे मातरम जानोखि न'नि लांगोनायाव जे गुदुर गुलावफोरा जे बिरहोनो होदोंमोन जे 13 तारिखनिफ्राय 15 तारिखसिम बिनिखायनो आङो जे दिनै 13 तारिख बिनिखायनो आङो फुङावनो दिनै न'नि लांगोनायाव जे बिरहोना होबाय आरो 15 आगस्ट खालि बैखिनियाव जे बस्ता नुहरदोंना बेयाव गन लावथि मोनसे बेवहाय 15 आगस्टनि एसे फालिगोन आरोना बे खालिबो जे दिनै जोंनि भारतनि फिरफिला जों भारतनि मानसि होननानै जे सिनायथि भारतनि मानसि होननानै फिरफिलाखौ बिरहोनो नांगोन जे बिनिखायनो जे सरकारफोरा जे खावलायदों जे बिरहोनो थाखाय जे सामफ्रामबो माने मोनफ्रोमबो माने गामियाव जे सामफ्रामबो नङा ना बेयाव आंहा गोरोन्थि जादों जे मोनफ्रोमबो गामियाव जे फ्लेग बिरहोनो होदों दे खालामनि फ्लेग बिरहोनो होदों बिनिखाय जे 13 तारिखनिफ्राय 15 तारिखसिम
बिरहोनानै बेसिम माने दिन्नो होदो बेनिखायनो आङो जे गुदुर गुलाव बिदि बिथांमोननि बुंनायनि लेखाजों आङो न'नि लांगोनायाव बिरहोना होबाय जे नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां नांदोब्ला लाइक एन्ड शेयार खालामदो खालामना होबाय आरोना मा बिदि बिरहोनायाव जे माबाफोर जेंना गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोननिफ्राय आङो आखाइ खबजबनानै निमाहा बिदों नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो दाबाव अन्नानै नोंथांमोना मोजां नांदोंब्ला लाइक एन्ड शेयार खालामदो नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन थेंक इउ वाचिं जय बर' हारिनि जय जय भारत माता की